हेल' लोगोफोर, बे समाव नोंथांमोननि गेजेरावहाय मोननै गेदेरथार खौरां फोसावनो लानाय जादों। दा बे मोननै गेदेरथार खौरांफोरा मा फैदों मिथिना लादिनि। फार्स्टआव नुनो मोननाय जादों कर'ना भाइरासजों आसामाव दिनै गोदानै 6 पेसेन्टआ थैबाय होनदों आरो गासै 76 जाहैबाय। नोंथांमोना नुनो मोननाय जादों फार्स्टआव बिथां थैनानै थांनायफोरनि गेजेरावहाय नुनो मोनगोन फारि श्री आब्दुल हालिम लस्कर, बिथाङा 75 बोसोर बैसोनि। बेनिफ्राय श्रीमती आलेकजान बिबि 55 बोसोर बैसोनि, सानैबो बिथांमोना करिमगन्जनि। बेनिफ्राय श्री शराफुद्दीन आहमेद 54 बोसोर बैसो नलबारिनिफ्राय। बेनिफ्राय श्रीमती भरभती दास 85 बोसोर बैसोनि, प्रफुल्ल शर्मा 60 बोसोर बैसोनि आरो श्री सारस कुमार माजुमदार 75 बोसोर बैसोनि। बिथांमोना कामरुप मेट्र'निफ्रायमोन। दा बिथांमोननि जिउनि गाहामनि थाखाय इसोरनाव आरज गाबहरनाय थाबाय। नेक्स्टआव नुनो मोननाय जागोन लखिमपुरनि गिख्रंथाव जाथाय। दा बेखौ साफ्रोमबो नुखाबायबो जानो हागौ अदेबानि। दा जाथाया जाबाय लखिमपुराव जोबोद गिख्रंथाव जाथाय जादों। खास्रि बिस्रियै सिखा लानानै होसो दावबायनाय, नोंथांमोना भाइरेल जानाय भिडिअखौबो नुखाबाय जानो हागौ। मानसिखौ दाननो होसो दाननाय। दा लखिमपुरनि मोनसे न'खरनि सासे बेक्तिया गावनिनो न'नि बिमा बिसि ओमफ्राय बिफा आरो गावनि फिसा गासै 7 न'खरनि फेमिलि, दा बिथांमोनखौ दानदों। जाउनाव ओनसोलनि मानसिफोरा बादा हैनो थांदोंमोन खाथियाव, नाथाय थांनायखौबो बिथांमोना होसो दाननाय अबस्था। दानिफ्राय जाथायखौ पुलिसनो खिन्थाहरबाय। पुलिसनो खिन्थाहरखांनायनि उनावहाय पुलिसफोराबो थांबाय, नाथाय पुलिसा होबथानो नाजानायावबो पुलिसनि आखायाव नांनाय आरो दाननाया आरोबाव पुलिसनि आखायावबो नांहैबाय। दा बेबायदि जोबोद गिख्रंथाव जाथाय। उनाव राहा गैथारैनि पुलिसा गुलि गावनो गोनां जादों, नाथाय गुलिया आरोबाव फिन सासे गुबुन ओनसोलनि सुबुंनि सासे बोरायनि आखायावसो आरोबाव नांहैबावनाय जादों आरोखि। दा बेयाव जोबोद गिख्रंथाव जाथाय। दा ओमफ्राय दा जाथायनि दायनिगिरिखौ अदेबानि हमबाय। दा जाथाया जादों लखिमपुरनि तिनिथिङा होननानै खौरां नुनो मोननाय जादों। दायनिगिरिनि मुंखौ जामालुद्दिन मुं होनदों। दा आरो खौरांनि बादिब्ला दासिमाव दानजानायफोरनि गेजेराव बिसिया थैबाय आरो माखासेया देहा फाहामसालियाव दंगासिनो दङ होनदों। दा बेक्तिया गावखौबो फोजोबना लानो थाखाय सेस्था खालामदोंमोन, नाथाय जायगानि सुबुंफोर आरो पुलिसनि सेस्था खालामनायनि गेजेरजोंहाय बिथांखौ बोखांनो हाबाय। दा दायनिगिरिया मानि थाखाय बेबायदि जाखो, अदेबानि जाथाया मा जामारदोंमोन, बिथाङा मानि थाखाय बेबायदि आक्रमन खालामखो, दा बेखौ रावबो बुंथ'नो हायाखै। ओनसोलनि सुबुंफोराबो बुंनो हानाय जाथ'वाखै। नाथाय जोबोद गिख्रंथाव आरो। दा समनि बाखनाव जों मालाबा बेबायदि मानसि लोगो मोनफैबा ओरैबायदि जादोंमोन, जाथायखौ नायनानै जों हमनो हानाय जादों। साफ्रोमबो नोंथांमोनाबो फल' खालामबा नुनो मोननाय जागोन जे बेबादि जाथाया जोंनि ओनसोलफोराव मालाबा जानानै थाङो आरो जोबोद गिख्रंथाव। सासेनि उनाव सासेखौ बेबायदि आक्रमन खालामनाया। दा बेखिनिमोन लोगो नोंथांमोन। उननि खौरांफोरखौ नोंथांमोना नेनानै थागोन होननानै मिजिंथिबाय। एसेनोसै, गोजोन्थों।